सुखु आरो दुखुथिया सुबुंनि गेजेराव थानाय फारागा जाबाय सासे सुखु सुबुङा निजोम स्रि जायगायाव हारसिङै थानानै गोजोन मोनो आरो सासे दुखुथिया सुबुङा गोबां सुबुंनि गेजेराव थानानैबो लोगो गैयै हारसिं सानखाङो। गोसोनि दुखु दाहाखौ गोजान खालामनोब्ला समाज आरो हारसिङै थानाय मोननैखौबो समानै मोजां मोननो हानांगोन। माब्लाबाफोर बहाबा सोरजोंबा अपमान खालामजायोब्लाबो दुखु दाखालाम। बेखौ हाफुं गोहो बिजिरनायनि गुबुन मोनसे खाबु होनना साननानै ला।